मा जोङो जंख्ल'बाय थायोब्ला फिसा खांनो हाया नामा? जंख्ल'नाया पाप खामानि नामा? लोगोफोर, नोंथांमोना बेफोरबायदिनो जंख्ल'नायनि सोमोन्दै बाथ्राफोर मिन्थिनो लुगैदोंब्ला नैबे भिडिअखौ जोबनायसिम नायथारब्लानो जाबाय। फैदो अब्ला जोङो दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। नाम्बार 1आवनो दं, बांद्राय आखाइ मारिबाय थायोब्ला जोंनि आथोना दुरबल जालांनोबो हागौ। जोङो बांद्राय सानफ्रोमबो दिनावनो खेबथाम खेबब्रै गाहाम जोङो आखाइ मारिना लाबाय थायोब्ला जोंनि आथोना दुरबल जालांगोन आरो जों बेजों गोबां खस्थ' सहायनो गोनां जागोन। नाम्बार 2आवनो दं, बांद्राय आखाइ मारिनाया नोंथांनि सेक्स लाइफखौबो गाज्रि खालामनो हागौ। माने ओरैबायदि जागोन, नोंथाङा बांद्राय दिनावनो खेबथाम खेबब्रै मारिबाय थानानै नोंथांनि आथोना थोंगोर जायैबो जानो हागौ। अब्ला नोंथाङा थोंगोर जायाब्ला नोंथांनि हाबा जानायनि उनाव नोंथाङा जोबोर खस्थ' मोनगोन, बेफोरबायदि प्रब्लेमाव गोलैगोन। नाम्बार 3आवनो दं, बांद्राय आखाइ मारिबाय थायोब्ला जोंनि देहाया थाबनो मेंनाय मोनो। जोङो जिखि जाया माबाफोर खामानि मावब्लानो जोंनि देहाया थाबनो मेंनाय मोनगोन। मानोना जोंनि देहाया ओरैनो जोंनि बे भिटामिनखौ एगार हरबाय थानाय जायोना, बाहेराव एगार हरबाय थानाय जायो, बेनि थाखाय जोंनि देहाया थाबनो मेंनाय मोनगोन। नाम्बार 4आव दं, गुबुन जेबो खामानि मावनो गोसो जानाय नङा। मानोना जोंनि देहाया दुरबल जालांगोन। सानफ्रोमबो खालामबाय थायोब्ला जोंनि देहाया दुरबल जानानै जेबो खामानि मावनो गोसो जानाय नङा। नाम्बार 5आवनो दं, आथोनखौ नुनायाव गाज्रि नुलांगोन। माने जोंनि देहाया सानफ्रोमबो मारिजाबाय थायोब्ला दुखु मोनलांगोन। जोंनि देरनो गोनां, बारायनो गोनां देहायाबो एबा जोंनि बे आथोना बारायनो गोनांबो बारायनाय नङा। हमथाब जानानै बिथाङा दुखु मोननानै, आथोना दुखु मोननानै बियो देरनो रोंनाय नङा एबा महरा सोलायलांनो रोंनाय नङा। बेयाव जोंनि आथोनखौ गाज्रि नुलांगोन। नाम्बार 6आवनो दं, फिसा खांनो हानाय नङा। लोगोफोर, बेफोरबायदि जेबो बाथ्रा नङा। जोङो फिसाखौ खांनो हायो, माथ्र' जोंहा बे आथोन गेलेनो, जोंनि फिसा जानाय बायदि बायदि खामानियावल' जोंहा खस्थ' मोनगोन। फिसा खांनो हानाय बेफोर बाथ्राया जेबो फैया, जोङो फिसाखौ खांनो हागोन। नाम्बार 7आवनो दं, पाप खामानि नामा जंख्ल'नाया? लोगोफोर, जंख्ल'नाया जेबो पाप खामानि नङा। बेयो जाबाय मिथिंगायारिखा एबा बेयो जाखाबोबाय थानायखा। मानसिया जेब्ला जोनोम जादों बेनिफ्रायनो बियो सोलिबोखानायखा। बेयो जेबो पाप खामानि नङा। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय।